Hello Assam Police Labar, Commando Labar, Army Labarफोर Good morning. जाय सिखाराखै थाबैनो सिखारदो, सानाबो सानजौबाय नै। दा जोंहा आसाम पुलिसनि आन्दारावहाय पस्ट फैगासिनो दं गोदान 4,000 पस्ट फैगोन 4,000। बेनिखायनो जायफोरा सिखाराखै थाबैनो सिखारदो, जायफोरना नाम फैयाखैमोन बे बाराव नामखौ फैहोनो नाजादो, आरो जायफोरा गोदानै खारगोन गोदानै होसोगोन नोंथांमोनहाबो दानिफ्रायनो सुरु खालामखादो। आंहा नै खारखांलायबाय, फुङावनो सिखारथारनांगौ साख्रि लानो गोसोबा। खारदो फरायदो, फुङावनो 3थाफ्रावनो सिखारदो फरायदो, ओमफ्राय खारदो, खारखांनानै दुगैनानै आरो फरायफिनदोलाय एसे। बेबायदि खालामनांगौ आरोना। टाइम मोनबानो फरायनांगौ, टाइम मोनबानो फरायनांगौ। खारनाया फुङाव खनसे बेलासियाव खनसे खारबानो जायो। बाराबो खस्थ' खालामनाङा, 12ता 1तायाव खारलायनो नाङा आरोना। 3तासोआव खनसे खारदो, फुङाव खनसे खारदो होमबानो जायो। बांद्राय एफाराब खारनायखौबो गोसो होद्रायनो नाङा, एसे मिडियामाव खारबाय थानांगौ। मानो होननानै बुङोबा जोंथ' गरिबनि फिसाना, जोङो मोजां बायनानै जानो हाया। बेनिखायनो एसे देहाखौबो मेनटेन खालामनांगौ। ओंखायनो एसे खारनायखौ एसे लिमिटाव खारनांगौ आरोना। नाङा बानाय, टायार बोरलाबायनाय, 12ता मानि खारलाबायनाय बेफोरबायदि खारनो नाङा। एसे गावनि देहाखौ एसे थाल लानानै खारबानो जाबाय। रेडि जादो बयबो, फैगासिनो गोदान पस्ट। लोगोफोर, फंबायफोर, बिनानावमोन, सेल्फ मटिभेट जानांगौ हारसिङैनो। रावबो नोंखौ थिनलायनो नाङा आरोना, हारसिं खारनांगौ।